गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय संकस बोराइ दैमा चौधुरी घाट सेराव खुंगा 8थि जारिमिनारि संकस खेराइ फोरबो आरो 6थि बोसोरारि जथुम्माखौ गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि बाथौ गौथुम आफादनि बानजायनायाव दिनैनिफ्राय 16, 17 आरो 18 सानथामनि हाबाफारिजों खुंनाय जागोन। बेनिनो दिनै गिबि हाबाफारिया फुंबिलिनि 6 रिंगानिफ्राय गाहाय दरखं बेखेवनाय, गाहाय सायनासालि बेखेवनाय, थान्दैबादा बेखेवनाय, आलासि जिरायसालि बेखेवनाय, जामुंसालि बेखेवनायजों दिनैनि हाबाफारिया जागायो। मख'जाथावदि फैगौ 18 अक्ट'नि जोबथा हाबाफारिनि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै नुजाथिगोन बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा। बे मोनसे जातिनि मोनसे धोरोमनि मोनसे स्पिरिट आरो स्पिरिचुवेल जे सिन्ताधारा बेखौ जोङो दिनै फोसावनांगौ सम फैदों। नोंखौ रावबो सिनाया, आंखौ रावबो सिनाया, खिन्थु सिनायनायनि मोनसे लामा थायो आरो बेफोर लामाया जादों धोरोमजोंनो सिनायजानो हायो आरोखि। आरो जों बे स्टेपखौ जों लादों आरोखि। रायजोखौ धन्यबाद होगोन, बिभिन्न जायगानिफ्राय फैदों आरो खमसे खम 8था जिल्लानिफ्राय फैनानै बेहाय पार्टिसिपेट खालायगोन आरोखि। साफ्रोमनोबो जों एखे मेसेज हरनो हागोन आरो बिसोर बे मेसेजखौ गामि लेभेलाव बा बिभिन्न ब्लकआव फोसावनो हागोन जों आसा खालामदों आरोखि। गुबैयै जोंहा बेवहाय हाबाफारिया गाबोनहाय आरो माखासे थान्दै मेल जाबावगोन बेवहाय जोंहा दुलाराय गुदि बाथौ आफादनि मोनसे थान्दै मेल जागोन। लोगोसेयै बर'नि बाथौ धोरोमनि हाबा खान्थि बिनि सायावहाय मोनसे सुजु आफाद दङ। बे बिथांमोनहा बेहाय सुजु आफादा बेवहाय मेल जिरायनायनि गेजेरजों बेखौ थि खालामगोन आरो जोंनि गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनिबो बेवहाय थान्दै मेल जिरायगोन। बेवहाय बोसोरसालिया जथुम्मा हिसाबै जोंना गागि आफाद, लाइमोन आफाद आरो माइनाव आफाद बे मोनफ्रोमबो आफादखौ सिफायनानै जोङो गोदानै दाफिनबावगोन आरो। खेराइ फुजा जाया जोंहा 18 थारिखआव जागोन। बेयो बयनिख्रुइबो मोजां जाथारगोन। मिजिं खालामो बे खेराइ फुजानि गेजेरजों मोनसे जोंनि ओनसोलाव माने गोजोन बारहावा बारगोन, जोंनि गेजेराव बिदा फंबाय अनलायनाय फैगोन, जोंनि गेजेराव रांखान्थि, राजखान्थि आरो मावनानै जाग्रा जेनाखि आबाद मावनानै जाग्रा बिथांमोननि जिउआव मोनसे गोजोन फैगोन होननानै जों आसा खालामो। गेवलां मेलाव रायजो राजाखौ गेवलां मेलाव जाहाथे साफ्रोमबो बाथौ सिबियारि बिथांमोनहा जायखि बिथांमोनहा माने खोनाया मानो जाहाथे बिथांमोनहा लोंहोर फैनानै बाहागो लाफैयो बिनि थाखाय जोङो खावलायो। लोगोसेयै खेराइ फुजायावबो थाफानानै बिथांमोनहा जाहाथे खेराइनि बोर लायो बेखौ जोङो माने हामलायो आरो। 30 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय। बे एप'ल' डायग्नोस्टिक्स सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम, कभिड-19 बेराम, खि, हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो। नोंथांमोनहाबो आनजाद खालामफैजानो हागोन। थंआ जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्टाथिं। रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 60015-17103 नाम्बाराव सुलु लानो हागोन। एप'ल' डायग्नोस्टिक्स सेन्टार क'क्राझार।